dignitaries rokno tai kila bagmani joto tapuk tai bukum rokno ang paiplaya hambai borok tini perumahan ka aboni bagai paiplaya hambai tofano sini siam sap kaisa kok sabani temu burai rok ke sikla sa rok ke bura mamang ini sau okay next time sini youth rokbo bisa payai norok participate hekai ku tong thong nai ang abona sana mujungo okay actually जों दिनै indigenous Nepali mani aboni kaisa disho dong जों abona पहिला मासिनाय कारण जिनि जे son of soil होननाय हानि बिसा होननाय बरफ दिने दिने गोमायथाङै दङ जों साइमानो सारा वर्ल्डआव दासिमाव साइगोलांजा दङ सेन्ट्रेलनि मेम्बार काइसा 90 countryआव दिनै indigenous people दङ दिनैयाव प्रत्येक बोसोराव বা প্রত্যেক 2-3 বছর পরে কাইসা indigenous people কেনা গোমায়থাङो दिनैयाव जों सिना नांनाय जों শুধু तंफबै सिबि तंफैनिया जिनि कालचार जिनि संस्कृति जों रमिला रंगानि बागै जिनि दफला रकमा आगमनाय कारण जों साइमानो जिनि दफलानि अस्तित्व बुजागा दं प्रत्येक बोसोराव जे काइसा indigenous people गोमायथांमानि अमहायके जोंबो दिनैयाव जों नुबैमानो जिनि दिप्रासा रको आगे 90% दंमोन ताबो 31% सुबैगा 2026 सालाव डिलिमिटेशन होनाय परे जिनि दिप्रासा रक तेबो गंनाय जोंबो एक समयाव बिलुप्त होय थांनाय जदिसो जों थामसामियाब्ला अबनि बागै जिनि संस्कृति जिनि कालचार जिनि इकोनॉमी को जों जदि रमिना रंगाय जों यूनिटी मा दंनाय अबनि बागै UN सारा वर्ल्ड indigenous jara tongnai borongni bagai kaisa din khlaiai borong muitu tonani bagai jate gomayani bagai tini omahai din na sudar rojango o din na sudar pali mane bisingtei chini ostitto chini je sanskriti tongnai chini je culture tongnai o culture na sudar develop lainani bagai जों मावबां सुनाय chini dofa chini jati जों पहिला मावनो थांनाय aboni bagai जिनि खाजानि ताकुते बुग्रा जिनि हिस्ट्रिया जों मुखलाय नगो जों नायमानो जिनि हिस्ट्रिया जिनि महाराजा रक दंमानि जिनि हावो इ हा दिप्राहानि जोंबो काइसा indigenous होनजागो कारण जिनि बेबाग दंगो जिनि राजा दंगो जिनि मन्त्रि दंमानि जिनि हा दंमानि किन्तु ताबो दिने दिने बयनि दफागाय जों सासन होनजागै दंगो अबनि बागै दिनै जिनि बुबाग्रा जिनि जे हानि अस्तित्व रक्षा खालामनायनि बागै जों दिनै जवाब आं खालायो दिनै अ indigenous day जों पालिमानि अ indigenous day सुदु जों सेलिब्रेशन खालामनाय उनिया जों मावबां सुनाय 2026 सालनि परे जिनि दिप्रासा जे दंनाय बर'नि अस्तित्व दंनाय दे जों मावबां सुनाय जिनि कालचार जिनि जे ट्रेडिशनल दासिमबो जे गुनमै थांमानि 19टा ट्राइबनि जे ट्रेडिशनल अ ट्रेडिशनल जों रमिदे लारमानो दासिमनि जों नुमाखा जिनि दफानि रोजाबमु जिनि जामु बेबाग जों रमै दन्याखाय एक दिन जोंबो ओ बाकी देशआव जे दंनाय indigenous प्रत्येक इयाराव काइसा गोमाय थांमानि अबहायके जों दिनै दिप्रासाबो गोमायथांनाय अबनि बागै जों लराय संग्राम खालायै जिनि बुबाग्रा बिसिंतै जिनि बुबाग्रानि बिसिंतै जों अ ग्रेटार दिप्रालेन्ड सोनामै जिनि जे दफानि अस्तित्व रक्षा खालामनायनि बागै जों मावना थुब्लाय दङ बेलाखि गिरिमा सिंसा जों मानांगौ जों दिनै जदि थामसामियाब्ला जों जदि जों दिनै indigenous day जों जदि बरं रयाब्ला जिनि दिप्रासानि फ्रिडम दंला जिनि दिप्रासा गोमायथांनाय अबनि बागै जिनि लराय संग्रामाव जों यूनिटी मा दंनाय गोबां मा दिनैयाव जों नुबैमानो दिनै गुबुननि दफाराव बा गुबुननि पार्टिराव दिनै
इंडिजिनियास डे नो रेसपेक्ट खालाया कारण बरफ जों लुबै मानखा हर घर में तमिल हर घर में तिरंगा बरफ तिरंगा से बेराय दंगो तिरंगा सिबि बेराय दंगो बेलनिया नि तफा करेंगाय नि जाति से करेंगाय नों तिरंगा खाजि दंगो माने केबो रेसपेक्ट होनाय दंला जिनि बुबाग्रा अथच जिनि गायसा राजानि बुसुं बुबाग्रा जों बुबाग्रा हिनि मानि गोबां मा दंगो दिनियाव अमाहाय बरफबाय दंगो जिनि बुबाग्रा न दिनि लाथि रोंनाय बिनि बदला संनाय पसन्द दंगो जों अबनि बागै जारा इंडिजिनियास होनजानाय जों जारा दिप्रासा होनजानाय जों फैलानो जों दिनि दिप्रासानि अस्तित्व मालारानाय दिनियाव गोबां मा दंगो बरफ जमादिया दंगो रियां दंगो काइटें दंगो हालाम दंगो मुरासिं दंगो दिप्रा दंगो जों जत दिप्रासा नि जों मा परिचय होनाय दिनै वानसुबा माइसैसु दिनै बुहुमरावखौ जुदि दिप्रासा नि सुबिदाखाय जों बेलाय जाजाखोमु कारण जों दाबो जों नुखा दिनै बिसिमाव डिभाइड एन्ड रुल खालायनाय नायतो गोबां मा बरफ बाहायके जमातिया बाय दिप्राना वालाय होनाय दिप्रा बाय रियाना वालाय होनाय गलाय बाय चाकमाना वालाय होनाय अमाहायके सेनामै जोंनो जुदि डिभाइड एन्ड खालायगाय जों दिनै बिसिमाव अस्तित्व जे दंनाय दिनै जे दिप्रासा दंनाय अब नस्तमै थांनाय थानसाथाय दंमाग्ला अबाहायके खालायनायनि बागै गोबां मा बरफ जारा इंडिजिनियास बरफ जोंनो थांनानै नायदोंमोन दिनै जों हिस्टोरिकेल नायदि इंडिया हाबो जेब्रु पराधीन दंफ्रु ब्रिटेन रबाय असमय हिंदू मुस्लिम मनि डिवाइडेड खालायै 100 बोसोर शासन खालाय थांगौ जों अबनो उल्टुमा दंनाय अबनि बागै आनि अग्रा जाग्रा माफानि समान रक जों मावान सुबनाय जिनि जातिनि अस्तित्व रक्षा खालायनायनि बागै जों मावान सुबनाय दिनै नरमनि थीम बेलाय गाहाम सेलिब्रेट जों स्ट्रेंथ अफ थानसानि बागै जों स्ट्रेंथ नांनाय थानसा दामनो हिम जों आबनो बुजिनो नांनाय जिनि टाइटेल कमिउनिटि गोबां दंमै मानो जिनि या जे यासा दंनाय पास्ता समानिया ठीक जिनि टाइटेल को बाक्सा उमै माया किन्तु याकले कायसा बले ओ या कायसा जखन स्ट्रंग न जखन जों साबै थानसाव न असमय केम सुनो खिलायनाय मते क्षमता दंला अबनि बागै जों जिनि इंडिजिनियास जारा दंनाय जारा हानि बुसा दंनाय जिनि सामुखा जिनि हान रक्षा खालायनायनि बागै जिनि सामुखा जिनि कालचार जों रक्षा खालायनायनि बागै जिनि सामुखा जिनि तमुंनो जों जे दंनाय अबनो जों डेभलपमेन्ट खालायनायनि बागै दिनै साना मसुङो जों जतको अर दंनाय आगे जे जिनि गरिया दंनाय बाबा गरिया दंनाय एबा जों जाना अर दंनाय जों जत कायसा कालचार दङ जों गरिया पूजा खालायो जों दिनै मामिदां दङ अमाहायके जे कालचार दंमानि अबनो जों रमिला बागियाखाय इन फ्यूचर जिनि बुसाबुङै सिगला अबनि बागै दिनै बेलायके दंखौ दासिं जारा मोसाङै थांनाय रां माला खावै अबनो जिनि ड्रेस अबनो जिनि कालचार अ समाज जों रमै माला राखनाय अ समाज अंका अब जिनि सोसाइटी जिनि अब अ कालचार न जों रमै जिनि इंडिजिनियास जारा दंनाय जारा हानि बुसा होनजानाय जों बरनो मा खुलुमनाय गोबां मा दङ दिनै रिनाय ताकना रोङिया ब्रैर अबनो जों मा फोरोंनाय जों दाबो गोबां मा दङ जिनि ड्रेस जों काया अबनि बागै जिनि जे ड्रेस दंनाय जिनि कामुं दंनाय जिनि जे जुमुं दंनाय अबनो जों डेभलपमेन्ट खालायो बाहायके जों जिनि बर'फोरनो जों मोथाङै लारायनाय अबनि बागै जों लड़ाई खालाय दङ अबनि बागै सारा देशआव जे 90 दंनाय कान्ट्रि अ जागायाव जारा इंडिजिनियास दंनाय बरफ जत दिनै पालिलाय दङ ताङै पालि दं कारण
सिदारनानै अमनि बागै जों फालिलाय दङ अमनि बागै जोंबो जोंनि समाजनो जों मा फोरोंनाय थामसा दामनाहिन बाहायके स्रें बुंनाय नरंनि जे थीम दंनाय अब बेलाय नानो जोंनि तिप्रासानि बागै कारण थामसा एवं इउनिटि दंखायसे जोंनि मानथायनो जों माननाय जों जेफोर साननाय जों जखन 19 ट्राइब दङै जों जारा इन्डिजिनियास पिपल जोंनि जे मानथाय जोंनि जे हानि अधिकार दंनाय अ हानि अधिकार न जोंनो जतक्षण रैया जों जखन थामसा मै जखन जों एकता मै जखन जों आन्दोलन खालायनाय केवल क्षमता खरै जोंना गासै लारानानि कारण जोंनि लगे जोंनि बुबाग्रा दङ जोंनि बुबाग्रानि बिसिखैनो जों ग्रेटार डिफारेन्स खालामनायनायसे आबनि बागै आंनि खाजानि ताखुंथाय बुंब्र जोंनि किल्लानि बर'र जों किल्लाया सारा त्रिपुरा राज्योआव जों थामसा मावनाय जों इउनिटि मावनाय अ इउनिटि खुलुमनि थाखाय निनि आनि जतनि फाननाय जोंनि बुबाग्रा डिक्लेरेट फैया दङ जों नभेम्बर मासाव जों जत त्रिपुरा सामै दिल्ली बारो जों थांलायनाय थाङै जोंनि जे मानथायनो जों दबलायनाय थांथाय बुंब्र आबनि बागै दिनै जों दंथ'बो एकदिके जोंनि इन्डिजिनियास जारा हानि बिसा दंनाय बर'नि दिन अ दिन ओंखा जों दंथ'लायनाय दिन दफानो एकदिके नायखे जोंनि किरिमा सुखसानि दिन थांथाय बुंब्र दामनि होनबा जोंनि दफानि अस्तित्व दंनाय ना गैरै इन फ्यूचाराव 2026 नि परे अबनि बागै जों लड़ाई जोंनि संग्राम जों मा खालायनाय अबनि बागै दिनै अजाखौ पलिटिकेलनि कक सानानि मुसुनिया हाइफानो कायसा कक सानाय सेमी फाइनाल जोंनि विलेज काउन्सिल इलेक्शन सारा किल्लानि बर' महाराजानो हामजागोन एबं महाराजानो जितिराय खुलुमनाय आसना साना बुङो आसना साले जतना हामबाय